बिटिसि सेक्रेटारियेट दानि बिपिएफनि सरकार गोदान दिनै 19 तारिख नभेम्बर बे जाहैबाय बड'फा ब्रह्म इउएन ब्रह्म बिथांनि स्टेचु बियो सेक्रेटारियेटनि मेन एन्ट्रेन्स बे आरो गोबां अफिस समखाय बयबो थांदों फैदों आरो बयबो गाव गाव खामानि मावनो होंगो दोंगो फैलायलायदों। सोरबा लोगो हमनो फैदों, सोरबाया एस्टिमेट लाना फैदों, सोरबाया हयथ' ओरै मानिबा खामानियाव फैदों, सोरबा इएमफोरखौ लोगो हमदों, गोबां इएमफोर लोगो हमदों। मानो बयबो दा सिगांनि 5 बोसोराव इउपिपिएलनि प्रमद बर' परिबर्तन सरकारा जेरैबायदि हाबा मावनो हायाखैमोन, दा नुनाय बादिब्ला जोंनि बिपिएफनि जिथु गोदान सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सारनि दैदेननायाव गोबां हाबाफारि आसनि आरो बिसायख'थियाव जिथु इस्ताहार दंमोन, बे इस्ताहारनि गासै खामानिखौ मावनो दायथ' लानाय जादोंमोन। बेखायनो दा बेफोर खामानिखौ लासै लासै मावनो आराम्भ' खालामबायानो। जेरै खोथा होनाय ओरै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बिपिएफ राजनितिक हान्जाखौ गोख्रों दैदेननायनि गेजेरजों गुबुन राजनितिकनि बायदि बायदि खैसारजों बोसोरबा नासयजानाय एबा डिप्राइभ खालामजानाय बेफोरनिफ्राय थांनाय 5थि बिसायख'थि बिटिसिनि बेनि गेजेरजों 28 बियाबाव देरहासार जानानै हाग्रामा महिलारि सारानो बिटिसिनि चिफ जानानै दा गोबां खामानिफोरखौ मावनो आखायाव लाबाय आरो बेफोर खामानिखौ मावोब्ला बिपिएफनि दानि बिटिसि गभर्नमेन्टआ बोसोरबानिल' नङा, गोबां बोसोर बिटिसिखौ सालायबावनो हागोन। मानो होननानै बुङोबा दानिफ्राय जिबायदि हाबा मावनो लादों बियो बोसोरबा कन्टिनिउ मावनांगौब्ला आरो खामानिया गोदान थानाय नङा, थायोब्लाबो खम थागोन। मानोना गिदिर गिदिर खामानिया थांनाय प्रमद बर'नि परिबर्तन गभर्नमेन्ट सालायनायनि सिगां बिपिएफनि सासन खालामनो हाग्रामा महिलारिया मावखाजोबदों। गिदिर गिदिर दालां, गिदिर गिदिर खामानि, सेक्रेटारियेट कलेज, इउनिभारसिटि, मेडिकेल कलेज, CIT, गोबां अनुस्थान प्रतिष्ठान जिल्ला गोदान दाफुंनायजों, साब डिभिजन दाफुंनायजों बिटिसिखौ गोख्रों खालामखालांदों। नाथाय थांनाय 5 बोसोरनि सिगां 2020आव प्रमद बर', दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल तथा गोबां समाव गोबां राजनितिक नाम लानानै बिपिएफजों जेनबोबाय थानाय हान्जाया खायदायै कौशलै 12ल' देरहानानै 17 देरहानायखौनो सरकाराव फैहोआलासे लिलि हटेल राजनितिकजों बिथांमोना सालायदोंमोन। नाथाय बोसोरबायावनो बे बायनानै थांबाय आरो बिसोरो आरो इयुनाव इउपिपिएल हिसाबै बिसोरो जाखांनो हानाय नंला आरो हाग्रामा महिलारिनि जि दैदेननाय सरकार बेखौ फेजेननो हानांगौआ गोब्राब आरो कुनुदिन हानाय नङा होननानै आं बुंनो सानो। मानोना जोंनि बिपिएफनि दैदेननायाव जि जोंनि हाग्रामा महिलारिनि सरकार बियो जेरैबायदि हाबा मावनो लादों बेखौ बोसोरबानि गेजेराव मावोब्लानो रायजो राजाफ्रा नुगोन जे जोंनो अरायबो बिपिएफ दलखौनो हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनायखौ नांगौ होननानै रायजो राजा जेब्लायबो हांख्रायगोन आरो बरायगोन। बेखिनिखौ आं दिनै प्रथम बिपिएफनि 2025आव जानाय सरकार गोदान बिटिसि बिपिएफनि बे सरकारनि दिनाव आं दिनै प्रथम 19 तारिख क'क्राझार सेक्रेटारियेट बड'लेण्ड सेक्रेटारियेटआव फैजेनदोंमोन। बेवहायनो आं दिनै बे खोथाफोरखौनो रायजो राजानो बुंथिबाय। बिपिएफआ कुनुदिन जेना आरो जेननाय नङा आरो मावनो गोनां खोथा होनायफोरखौ रायजोफोरनो बयनोबो मावनानै होगोन आरो बयबो रायजोफ्रा गोजोनगोन। बेनिखायनो बिपिएफ लं लिभ हाग्रामा महिलारि जिन्दाबाद होननानै दिनैनि बे फंनैसो खेंफोरथि होनायखौ आं बावनो फोजोबबाय। गोजोन्थों।